बे समाव मोनसे ब्रेकिं निउज धेमाजि जिल्ला दुलाराय बर'फर आफादनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा आरो मावख' नेहाथारि अजय औवारी बिथांमोनखौ सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा एक्सिडेन्ट खालामनानै गालांदों। आबसुनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'साया बे समाव गोब्राब जोखोम। धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा आरो जिल्लानि मावख' नेहाथारि अजय औवारी सानैजों जनाय नेपालि बस्तिनिफ्राय हरनि 8 रिंगायाव न'सिम थांबाय थानाय समावनो मुरखोंसेले फरायसालियाव दान्दिसे सासे सुबुंजों सावरायबाय थानाय समाव हरखाब जनाय गोजोनपुरिथिंजायनिफ्राय फैनाय सिनाय मोनै दुथांनि एल्ट'आ गारिया हरखाबै मोखाङाव थोंजोङै सौनानै होयो आरो बेयावनो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा बांसिनै जोखोम जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आगदा आखायाव गनानै दं एबा आगदा आखायाव गनानै दं आरो बिथां उदां बि बड'साखौ लोगो लोगोनो जनाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंब्लाबो बिथांनि गोब्राब जोखोम जानायखौ मोजां फाहामथाय होनो अरुणाचल प्रदेशनि पासिघाटआव लांनाय जादोंमोन, नाथाय बिथांनि जोखोमखौ पासिघाटआव हाया होननानै डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजसिम दैथायहरनाय जायो। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं जिल्लानि बोसोनगिरि शिबराम बसुमतारी जिल्लानि बायदि बायदि बिबान थानाय दैदेनगिरि बिथांमोना डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव खौरां लाहैनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांखौ डिब्रुगड़ मेडिकेल कलेजाव अपारेशन खालामनाय जागोन। थारैनो बे जाब्रबथायना सोरनिबा सोलो बाहायनानै खालामनो होननानै जिउ फोजोबनो नागिरनाय बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दानिया फैदो खौरांगिरि गौतम बसुमतारी बिथांनि हेफाजाबनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि। सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल। साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन। गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांग्लानि साखाथि फ्लावारसनि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6291623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।